रजनीकांतनि स्टाइला माने अच्छा गुंडा बायदिसो रागा जोंदों मानोसै मायु थाख्ला बोराया रागा जोंदों हनै थाख्लाया फिनानै दोननो दखान खुलिगासिनो दङ दासो बिसोरो 8थायावसो खुला खालामो गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय दायो मर्निं आङो बाजारावसो फैदों दखाननि माल लांनो फैदों आं बिस्कुट आरो आंहा गैया नालाय एसेल'सै बोरायजों गारियाव फैफाखाबाय दे आं फैनायाव हाखु दाखु भिडिअ बानायबोआसै एसे माने रायलायबो फैनानै नालाय दखाना खुलिदोंना खुलियाखै मिन्थिया सोर थांगोन एसे र' लोगोफोर मर्निं ना दा 8थाल' जादों टाइमा ओमफ्राय बन्द' गोजाजोबो आरोना बांसिन दखानाना आयो जेकेट ड्राइ क्लिन होनो लाबोनो सानदोंमोन दखानाबो बन्द'खा थांगोन एसे सिङावहाय खुलिदोंना खुलियाखै दा मिन्थिला दे लोगोफोर बेसेबां गिनांगौ बासिनानै दोननो दखान खुलिगासिनो दङ दासो बिसोरो 8थायावसो खुला खालामखादोंमोन आं फैबासो खुलिजेनदोंमोन नालाय पेकिं खालामनानै लाबोबाय आरोना लोगोफोर फट' लाबाय आङो दायो थांगासिनो दङ न'सिम दा लोगो मोनफिनगोन दखानগুলোতো খুলেই নাই মনে হয় লেট খুলে না এদিকে দোকানটা गयबो लाबोखाबाय आङो दखाननि माल लाबोबाय बेनिफ्राय आङो गयबो लाखाबाय गयबो गैला आंहा एसेल'सै फाथै दंखायो फाथैखौ नांगौला गाबोन लांफैबाबो जागोन फाथैया थोयो आरोना दायो थांगासिनो दङ आङो दखान खुलिनोसै आरोना थांनानैहाय आङो दासान्दि लेट जागासिनो दङ दखान खुलिनाया माथो खालामनो उपाय गैया दिनैबो माल लांफैबायना आङो मालबो गैयाना ओरैनो पेकेटिं जिनिसफ्राथ' दङ लायथ' नाङा ओमफ्रायो बिस्कुट आरिफ्रा एकदम गैला आरोना जोबनानै दङ बेनि थाखायनो लाबोनोसै आङो दायो संबाय थादों बिदिखा मालखौ लाबोनानै साजायजोबखांबाय बेयाव दोनदों आं माने मोनथामखौहाय आया मर्निं बाथाय ओंखाम उखैयो आरोना लोगोफोर ओंखाम उखैलायबाय बोराया गैया दिनैबो गारियाव थांनो मोनासै दायो साजायखांनानै दोनजोब्बाय आरोना आङो जेराव ओंखामसो उखैनाय मोनलाबाय सोराबबानो ओंखाम उखैग्रासो जादोंबाबो दासान्दि गगाबो मोनदों अयथासारनो गैया बोरायाबो दिनै गारि लांनो मोनासै आया न'आवबो मिस्थ्रि दङ मा दङ न'आव ओमफ्राय नानिखौ दा लायनो सोलाबला लायदो होननानै बिदाखौ थोनोसै बिदा गारि थांनो हायाखैना दिनै दा लायदो होननानै बुंखाबाय आङो दा टाइम जाबा लायसिगोन होननानै बिदाया आङो दखानाव थासिगोन होननानै फैसायानो गैया मायाबा दिनैनिफ्राय मिस्थ्रि वाला मैया फैनांगौमोन मैया फैयासै दाखालिनिफ्राय फैनांगौमोन दाखालिबो फैयासै ओमफ्राय मैया आंजों खोन्थाहरदोंना दिनैनिफ्राय आरो फन खालामब्ला नोंसिनाव फैयाबा फैया होननानैहाय दस्राखौ लिंनो हायोना बिदि होननानै बे नानि मिनि स्कुलाव खामानि मावग्राखा होनना सिनायखाय बेनि सायाव बोरायनि लोगो बावसो नालाय बेखायनो रायदों आङो मैया दिनैनिफ्राय मावफैबाय आरोना दा माला हायो मावथोंसै गावसोरो नायसै मा जायो एबार आरो जानुवारियाव बेरायनाय जायो ना जाया बुंनो हाया आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरजों ओरैनो माने जेनेबा बोथोरनि खेनसे पार्टिफोर जानो सानदोंमोन मा जायो नायनोसै लोगो लालायलायनोसै खबर होलायलायनोसै बेनिफ्राय ज' जानो सानदोंमोन आरोना नायनो मा जायो ना न'नि गोजा थांनाय जायो ना लोगोफोरजों थांनाय बुंनो हाया ना मायाबो बबावबा थांनो होनदोंमोन माने ज' थांनि होनना बुंदों फेमिलि गोजा ओमफ्राय दाबो रायलायनो डिसाइड खालामथ'वाखै आरो मा जायो माब्ला थांनाय जायो ना थांनाय जाया आं माने न'नि फेमिलि गोजा थांनाय जायाबाबो लोगोफोरजों आं खेनसेबाबो थांथारगोन आरोना नायनोसै र' मा जायो आरोना लोगोफोर मर्निं टाइम ओंखाम उखैदों र' माबाफोर खाजाफोर जाखोमानि आं नोंसोरनो देखायला आरोना थांदो नोंखौ बानायाखै आं बिसोरखौसो थांदो होनदों आङो गार' जुम खालामनासो देखायबावगोन थांदो फैनानै नुवाखै थाइबा जानानै थांबाय बिदाया फैसा होलांबाय जा थाख्ला बुरि अंले गस्ला ड्रेसा गाननानै मिथिबाय दा जुथाया खुबै मामिया खामानि मावदोंना हारसिं खुबै दे आं मिथिया फैसा दं गावगाव थां खाना इसोरनो फैसा नांगौनो बेनो थांबाय फैसा हरलै दा नो आंनावसो बिसोर दङ आयदै सिनसो सादों खानाय जायला लाना दा निउ इयार सफैबाय गाज्रि मोनथारो ओंखायनो खानायखौ सिनजाहैदो होननानै बुंदों दा सिनजाहैसिगोन आरोना नानिखौ दोननानै खानाय सिनजाहैनानैसो फैनानैसो ओंखाम जाफैगोन जाहैदों दुगैनानै गुसुथार रानना होनो मोनफिनगोन
दहायनि बिला बेनो दिनैनि बिलमोन आरोना 3200 थाइबा बेनि हिसाब लिरदों आङो दहाय जों माल लाबोदोंमोन बेनिनो आरोना डिसप्लेयानो ओंखाम जाहरो थौदो जाहैदो ओमफ्राय सिगनेसार लाबोबाय आं आरो एक्सट्रा गयारि लाबोदेरबावबायना लोगोफोर लायगासेयावनो बेसेबां बिल थाबाय बांसिनसो थाबावो जिनिसफ्रा आं पेकेटनि जिनिस लाबासो खालि बिस्कुट गोजायावनो बेसेबां खरस सानायाबो हाला गगा मोननायजोंनो गासिबो होनजोब्बाय बेसेबां फानहरखो बेसेबां फानहरखोनो नारेंखलखौ फानहरजोब्बाय माथो गोमोनो हाना दोनदों नङा थाब जायाबा गाज्रि जायो हाना दोनबा बिफाङाव थाबासो गाज्रि 200 थाखा गारबायनो बे खानाय सिननायावनो गारसाजि मानसियानो सावथारबानो सिनलांबाय एखमबा गुफुर एखमबा माबा दिनै सोमब्लेब्ले सोमसिन आङो दुगैदों साफा नुनायनि खानाय सिननानैलाय मोजां नुबाय दाबा खरलेब्ले हामनाय सिनबाय आं मा मानसिखौ मा होनदों Gunda Baidisw मा ओंखामखौ बावसो जाफैनांगौनो माया हनै माइबो फोरानदों ओरै मा मोसौआ दिगदार खालामबाय नों मा दानो दुगैगोन ना दाहाय दुगैनो नों लाबोगोन सोनानै लाबोदो माखौ दाथोनदो रागा जोंजागोन रायजागोन होनखायो आं खामानि मावनो खामानियानो खारलायनानै मावगासिनो दंनो माइ फोराननाया मोसौआ दिगदार खालामो माबायदि मोनदों एबार नायदो गावखौ नायनोनो बे माबायदि मोनदों एसे मोजां नुदोंना लोगोफोर खानाय सिननायाबा जायला फाग्ला बायदिसो नुयो नुबानि मेगन फेदेरलाबायगोन थां ओंखाम लाना फैदो सोनानै दुगैनानै ओंखामखौ लाना फैदो होनदों आङो जानोसै दा दखानावनो माइआ सोलाबा माइबो लाबोदों ओरै मिस्ट्रिबो आं दा लामसै ओंखारदोंमोन गावनो जबरदस्ति आसारिजों हमना लांनानै दोनहैदोंमोन बायहेरायावसो ना ओमफ्राय जेराव गारि दोनो बेयावसो मोसौआ दिगदार खालामगासिनो दंनो माबाखौनो माइखौ एवनो लामनानै होदो खेनसे बिरना गालांसै आङो गावहा दखानाव थांबाय लोगोफोर ओमफ्राय आं न'आव ओंखाम जानो फैबाय जा मोजां सान्दुं दुंदोंना बेयावहाय गारिखौ एयावनो दोनजोबो ओंखाम जाहैनोसै दुगैनोसै थांफिननोसै माइखौ जास्ट आं ओंखाम जाखां सान्दियाव दुगैखांनानै जुदि सान्दुंआ गैलाबा बेयावनो खोबनानै दोनलांसै आरोना आं फारासो जानानै दं नै ओइ लान्थाया थ' आसो गोग्लैनोसैमोन बोखारजोब्बाय बेराखौहाय ओंखाम जानानै लाग्रोसै आइदि सौथुलायलांबायसो आङो जिनो दुगैखां लोबखांनो दहायनो जाखांनानैहाय दुगैखां लोबखां आङो माइ आरि गासिबो थिखोस्रांजोबनानै फैबाय आरोना दायो दखानावहाय माइया थांफिनबाय स' लोगोफोर न'आव थांनानै ओंखाम जानानैहाय थोरसि लथा सुग्रोबाय ओमफ्राय थोरसि लथा सुखांनानै आरो खिनो ओंखारबावबाय ओमफ्रायसो दुगैबाय ओमफ्राय आरो नानिया खिनो ओंखारनानै थांबावबाय देलाय मालायनो माइ थिखोग्रोबाय माइ थिखोखांनानै खोबनानै गारबोबाय ओमफ्राय देलायनानैहाय फैबाय आरोना जोङो सनालि बिदाबो फैदोंमोन गावनि लोगो फैदोंना सासे बे आरोना आं गुवाहाटि थांबा भिडिअ बानायना बानायाखैमोनथाय बेखौ मिथिला आं गुवाहाटि जुआवसो थांदोंमोन जखनबा आं भिडिअ बानायना बानायाखैमोनथाय बावगारलायलांबाय दे आङो बे लोगोफोर फैदोंमोन ओमफ्रायो दायोहाय थांफिनबाय आरोना एसे मार्केटाव थांदोंमोन नालाय खामानि दंमोन होननानै ओमफ्राय दाउ जानो होननानै दाउ लाबोनो थिनदोंमोन दायो ओमफ्राय माया होनबाय गाबोनथ' मार्केट दे माने टुइसडे नालाय गाबोन दिनै मानदे दिनै दा लाबोथोंसै माना खालामहरदो गाबोन आं लायनोसै होननानैहाय बुंबाय आरोना गाबोन लायथोंसै आं माना खालामनो हरबाय आरोना बे फैफिनबाय दायो
स' दायो दखानाव जिरायनानै दङ आरो दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय ओरैनो सनालिबो दंफैयो बिमाया आंखौ खेबसे देलायहोनानै लाबोहोखाबाय दायो लेखा फरायनांगौना ओमफ्राय दायो दोनफैबाय थानो मानो दिगदार जायो ना दायो लेखा फरायखांबा डाइरेक्ट लेंहरनानै हरनोसैबो आरोना नै सनालिया आयु गावखौ दा देखाय होननायानो आंखौ दा देखाय होनदोंमोन आरोना दा देखाय होननाया रागा जोंबाव मा जायो सनालि नोंखौ देखायबालाय मा जायो नोंखौ देखायबा मानो रागा जोंदों मानोसै आयु थाख्ला बोराया रागा जोंदोंनो हनै थाख्लासो नामा नामाथ' मा नाम सनालि थाख्ला बुरि रागा जोंदों आंखौ दा देखाय होननाया आंखौ दा देखायखा होनदों दहायनो आं भिडिअ बानायबा आंखौ दा देखायखागोनसो